खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय माने आं जोंनि गामिखौ देखायनो नागिरदों जि हायो एसे देखायगोन आरो बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जि गोजांनाय खुवा फिलफिलिखौनो मोनाखैमोन ओमफ्राय ससे थाबायबाय बै गंसे फैगौ मानसि दं थाब मोनोमोन ओमफ्राय मोनाखै खुवा खुनायखाय खम खोमा फिलफिलियाबो सिखाराखै खोमा ड्राइभारखौ थाबायबोनायनि उनाव बो गैया बेयावनो बो गैया लांदां নহ'লেও যাব লাগিব जों गामिया फार्स्ट मोनजेननाय माने औवा गोजा औवा बारि ओमफ्राय गेजेरावसो लांदां दालां मालाय औवा दानो लायबाय थायो दालां आसि मोननाय माइब्रानि थांफिनसै ने थालागाव हाग्राबारियाव
लामाथिं बेरायफैदों इसनाव भिडिअ खालामदों बुंनाया भिडिअखौ नङालै भिडिअसो मा स्टुडिलाय वाव मालायसिनि जिरायग्राया हामबाय फिथानिया हामबाय हामबाय दा नाङाखै मेगनाव जाया आनै मोनाव फैदों आनै मोनाव नै जौनि जौ संदों बे आनै हराखै भिडिअस बानायनो जावैसो नङालै खमलाबो दं सिखारनो मालाय बिसना फांसेल' बोरमाथ' नुवानो जि थाइखायो ओमफ्राय देनजार थाइखादों खमला फिथाइ बिसनि खावनानै जाफैनांगौ केमेरायाव फैबानो मिनिनो ओंखारो आंखौ जौ संदों जौ सोरबा लोंनानै थांखांबावबाय समाव नै टाइम पासनिसो सङो आरो आनैया ओरैनो टाइम पास अमानि थाखाय माथो खुमब्राया थाइनै दंलायबावोसो खुमब्रा थाइनै नोंखौ खेबनो मालाय जिरायग्रा बिसना डेन्जार क्लासाव स्टेज जिरायग्रा दं मालाय बिसना साया बिफां साया नोंसोर मानो नुजाया दे खेबनो अबेयाव दहायसो दंमोन माथो दहाय फैबा मालाय फुल बागानलै बिसना गय देरदेरैनो इयो दुकान क्या हुआ सोरनोबा माबा माबि नांगौबा लांफै बेयाव मोनो आमाइनि दखान Nói không làm được, thằng con ăn nè, ra bên sẽ nè. Mayo dong. Malah bisa. Hasil benih sama kok. Kita senang bisa dong ah. Kopsikan bukan?
Wah, ini malah pula. Ini senang bukan tak lain nama mana? Nuska. Oh Nuska mah. Pusmu tadi. Neng nalai neng nah kata dia. Marcel. Baik neng nah mana? Sebentar. Kontai sudah ni, kontai neng nalai. 단절로 왔습니다. Bye bye. Tak tahu neng seru. 당황하나? Tampon? iya kan enggak? Oi, cing lah macing. Nama cing biru nak dia. Guligun, yes, guligun deh. Aneh. Dua SP dong. Dua fungau. Tang tua dah ne, biru nak dong. Oi sim, lama sim. Ma, hả? Rồi. Apa sih pil-pil salah juga clear. Bagus tuh ya. Asar. Iya. Apa mana? Mana kan? Iya, muy thật này đờ. Mana kita beda kembrai. Đừng có skip cái nữa. Bisa dah mesti kan bisa dua sepeda muat ekdom pada exam dong oh. Bye bye. Để bye bye. Lấy xa. Đi lại nơi. Bye bye. Lấy xa. về nữa nè. Lấy xa. Đây về thằng xa. Này lấy xa. Này. Bye bye nè. Lấy xa. Bye bye. Lấy xa. Ini dah dah bye bye je. Bye bye. Bye bye Marcel. Marcel bye bye bữa nào. Bye bye. Lấy này. Ui. Bye bye. Bye bye. Này biar yang bola deng belas. Thằng đừng khơi bơi. Đúng không? Nó mất bị khăn liệm. Thằng xe. 지난호라는 문제. 바이바이 아씨 바이바이. Kari kargonen cinta. Khơi thiểu bây giờ. Aku udah besar dah saya. Ayo kali baik sekali dah saya menjelas nih. Oh tu jangan kan dah. Mà bau bên này mình vậy. Ngân khởi đứng không? Mau wasla. Ada. Karena ya. Thằng chơi à? Tak begini kan sudah. Bye bye. Bye bye. Bye. Bye bye. Nếu đang menonton video ko, jangan senang yang tak. Thank you. Sangga minum beli bir. Wow. Sangga minum mai guys apa? Bye. Lalu kami ni.